बिराद सिगाङावनो नोंथांमोनखौ धन्यबाद होयो मानोना नोंथांमोना नुदों बेसेबां क्राउड जादों जे देबोरगाव समस्तियावबो जे मोनसे परिबर्तना जादों दासो बावैसो सिगां जोंनि केन्डिडेटआ फैदोंमोन खाम्फा बरगयारि बिथाङा दिनै बे प्रग्रामखौ आंनो अर्गानाइज खालामदोंमोन जिहेतु बेहाय दिमोलगाव एरिया हिसाबै गोबां जोंनि राजबंशिफ्रा मोनसे समाव 17 बोसोराव बिथांमोना बिपिएफनो भट होबोदोंमोन नाथाय बिथांमोना देग्लाय सोलायनायखौ जोंनि खावलायनाय बायदि बिथांमोना देग्लाय मा होनदों ट्रेक्टरनि छबियाव प्रमद बर'नि जि नेतृत्व सरकार बेखौ मोजां मोननानै पुनर नैथि खेबनि थाखाय जे प्रमद बर'खौ बोरै शिफ्ट खालामबावनो हागोन बेखौ लानानै बिथांमोना दिनै गासैबो राजबंशी माहारिनि मानसिफ्रा दिनै बेहाय बाङालि सम्प्रदायनि मानसिफ्रा गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै ज' जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो नोंथांमोना नुनो मोनदों गोबां बेहाय जयनिं जादों बेहाय मा होनो सरलपारानिबो बेहाय जयन जाफैदों जोंनि दिमोलगाव एरियानिफ्राय खमसे खम 150 जनसो गथ'फ्रा जयन जादों आरो बिनिफ्राय सरलपारानिफ्रायबो 50 जनसो मानसिया जयन जादों बेबायदिनो सानफ्रामबो हिसाब सारा जयना जाबाय थादों मानोना जों समखौनो मोनाखै फुंनिफ्रायनो गोबां बेबायदि रायजोनि मोनसे जौगलुक मोनदों आरो बेनो मोनसे जों नुदों जे मोनसे देबोरगाव समस्तियाव जे देग्लाय हाग्रामा महिलारि सारा जे जेनगोन बे 100% सियर जानानै फैबाय आरो खाम्फा बरगयारि सारा जे देरहासार जागोन आरो बेखौ जों देरहाहोनो थाखाय दिनै हर सान जों खामानि मावदों आरो जोङो दिनै रायजो राजानि अननाय अनसायनायखौ मोननो हादों बेयो जोंनि थाखाय बिराद गिदिर बाथ्रा आरो फैगोन 22 तारिखआव रायजो राजाफ्रा ट्रेक्टरनि छबियाव भट होनो थाखाय बयबो हांखुर जानानै दं ओंखायनो बेखौल' नेदो 26 तारिखनि माने भटनि गेजेरजों जोङो 26 तारिखआव जे रिजाल्ट मोनगोन बे रिजाल्टआव जों खोनानो मोनगोन जे देबोरगाव समस्तिनिफ्रायबो हाग्रामा महिलारि जेननानै खाम्फा बरगयारि जे देरहाबाय बे खोथाया रोखा जाना फैयो सोलायनायखौ निसय लुगैदों मानोना हाग्रामा महिलारिनि जि सासनकाल बेखौ बिथांमोना मोजां मोनाखै मानोना बे गादबनाय दंमोन नाख्रुबनाय दंमोन गोबां जेंना दङमोन आरो गोबां दावराव दावसि दंमोन दिनैनि मानसिफ्रा बे थासारिखौ लुबैयाखै मानोना दिनैनि मानसिफ्रा जेब्लायबो सान्थि मोनसे परिबेसखौ नागिरदों दिनै बिथांमोना प्रमद बर'जों थानानै बे 5 बोसोराव बिथांमोना सान्थि परिबेसखौ मोननो हादों आरो बिथांमोना गावनि थांना थानाय गावनि इस्टाब्लिशखौ बिथांमोना जेब्लायबो प्रमद बर'नि सायाव आस्था खालायदों आरो जोंजों थायोब्ला हा पाता मोनो जों प्रमद बर'जों थायोब्ला प्रमद बर'नो भट होयोब्ला बिथांमोना निरापत्ता मोनो प्रमद बर'जों थायोब्ला सान्थि परिबेसखौ जों दानो सुजुग मोनगोन बेबायदि बिथिंफोराव बिथांमोना दिनै सोलायनायखौ लुबैदों बेनिखायनो देबोरगाव समस्तिनि नैबे दिमोलगाव एरियायाव जों मोनसे समाव हाबनोनो हायामोन आरो बे एरियानिफ्राय गोबां मानसिफ्रा फ्राय बिपिएफनि गोजामोन दिनै खिन्थु नोंथांमोना नुदों गासैबो इउपिपिएल ट्रेक्टरल' आरो बियो दिनै रोखा जाबाय आरो हाग्रामा महिलारिया जे 22 तारिखनि इलेक्सननि गेजेराव 26 तारिखनि रिजाल्टआव जेनगोन बे रोखा जाना फैबाय एपिपिएलआव जुदि भट होनो नांगौब्ला प्रमद बर'खौ सान्थि परिबेसनि सासे राजा हिसाबै जोङो स्वीकृति होनो थांगासिनो दङ आरो प्रमद बर'नि मोखांखौ नायनानै बिथांमोना ट्रेक्टरनि छबियाव भट होगोन आरो बे खारनानो जाहैबाय नाम्बार 1 जाहैबाय सान्थि परिबेसखौ बयबो रायजो राजाफ्रा लुगैयो 2 नम्बराव जाहैबाय निरापत्ता बिथांमोना गावसिनि थांनानै थानाय गावसिनि थामोनथाखौ बिथांमोना जेब्लायबो मा होनदों रिकगनाइज जाजानायखौ लुबैयो 3 नम्बर खोथाया जाहैबाय हा मोननांगौ जायफ्रा हा पाट्टा मोनाखै बे हा पाट्टा मोनगोन होननानै बिथांमोना बिसास खालायदों आरो 4 नम्बर खोथाया जाहैबाय जोंनि जि गाखोबोनाय उन जेनेरेसननि इयुथ लाइमोनफोरा बिथांमोननि थांना थानाय राहा लामा साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै गोबां बिथांमोननि बिजनेस बिथांमोननि मावनाय गासैबो बिथिङाव प्रमद बर'आ जे मोनसे लामा खालामनो हागोन बिनि सायाव फोथायनाय 5 नम्बर बाथ्राया जाहैबाय गासैबो जनगोष्ठीनि गेजेराव दानिया दावराव दावसि गैला नांलाय खमलाय गैला मोनसे रंजानाय खुसिजों 26 जनगोष्ठीनि मोनसे मा होनो कमिउनिटि हेपिनेसखौ मोननो थाखाय जाफुंहोनो थाखाय बिथांमोना बे सार्टरखौ लानानै दिनै प्रमद बर'नो भट होगोन आरो प्रमद बर'खौ बेनि थाखायनो सारा बिटिआर ओनसोलाव दिनै अनसायदों आरो प्रमद बर'खौ पुनर नैथि खेबनि थाखाय प्रमद बर'आ जे शिफ्ट जायोब्ला फैगोन 5 बोसोराव जों गोबां खामानि मावनो हागोन गोबां जनगोष्ठीफ्रा गावसिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हागोन होननानै बिथांमोना आसा खालामदों